लाइथाने चिजार सारमारियाव खय रामचंद्र गात त्रिपुरा मथानि बुकाक्ति ब्लक कमिटि खाजाकमानि ब्लक कमिटि खामानोतुइ कक्तमा ब्लया आवाय खाजाका रामचंद्र गात आमचे त्रिपुरा मथा ब्लक कमिटि खातानिवा ककबांलाइजा खाखेलाइजा अकक्तमा आवाय उंमानोतुइ खय रामचंद्र गात आमचे त्रिपुरा मथानि आदन सिरिं तंगरिया तिनि कक्तमा थुमनाजों बिसिन्तिखौ फिरमु रिनानि नांखा कक्तमा थुमनाजों फिरमु साखा खय रामचंद्र गात त्रिपुरा मथानि ब्लक कमिटिनि भाइस प्रेसिडेंट विकास देब बर्मा बसाका ब्लक कमिटि खातानियाव मुसा ककबांनि मंकरि खाखेगे मंकरि त्रिपुरा मथा काहाम सामुं तामना हामया सामुं ख्लायनायाव रामचंद्र गात आमचेयाव बाताय कुप्लाय उनै एम सुहेल देबबर्मा ब सामुं काहाम खायमाना बनि मुंना हामया ख्लायना नायो अकक्तमा ब्लाया आवाय खायमानि आबो जाया तामुनि हुनबा इलेक्ट्रिक मीडिया प्रिंट मीडिया रगत जे कक्तमा अंकरा आबो लुकरो पयजसाव हायनि बागने ससे कक्तमाना आवाय ख्लायनायनि बागै कक्कसारखा लाइट थांनाय छालो तातार कक्तमा आवाय उंमानो तो खादमुते नासिम पुनुका खय रामचंद्र गात आमचेनि त्रिपुरा मथानि आदनो तिनि कक्तमा थुमनाजों कुथुमंगो फिरमुरिखा रामचंद्र गात ब्लक नि भाइस प्रेसिडेंट विकास देब बर्मा रामचंद्रघाट ब्लक कमिटी खामानोते थानाय 18 तारिख जुलाई चंदन पत्रिकाओ कायसा ओ रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरा मथा आबनो खामानोते जे कक कामानि आबो नतैनो तिनि और जों मीडिया रक बाय मालाय लायखा मूल कारण हंगाकाय ओ जागाबो हायकेनो सैजाका रामचंद्रघाट त्रिपुरा मथा ब्लक कमिटी जे खामानि आ जागा गंडगोल नांलायखा दलबाजी उंलायखा गंडगोल गोष्ठीबाजी उंलायखा अमाहायकाय पक सिथाल जाखा जों आबनो तिनि रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरा मथानि उंगै बेलायखाय आबनो निंदनीय एबा धिक्कार जानांगौ तामले हिनबा चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटी त्रिपुरा मथानि कोनो आंतै दलबाजी बा गोष्ठीबाजी करी जों जतनो पालखाय मिलिलायनो तिनि ओ प्रेस मिट खालाय दंगो ब्लक कमिटीनि उंगै तिनि ओ जागाबो रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट दंगो यूथ्सनि प्रेसिडेंट दंगो ते आदं रक दंबायो YTF नि सेंट्रल आदं रकबो दंबायो अब सम्पूर्ण मिथ्या ते ओ जागा अमो सिमिया चिनी बरम गनां एम सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे जे अपप्रचार चालक जाखा जे बिन बिरुद्धे कक खामिया रक सैजाका अबनोबो जों सेलांमा जानांगौ नास्लायमा जानांगौ आंनि हिनबा ब लुकरक बाय काहाम सम्पर्क नारगौ लुकरंनि बागै काहाम सामुं खायनायनि बागै ब खलाय दंगो जों जत चिनी ब्लकनि आदं एबा चिनी विलेज लेभेलनि आदं जरातै काहामकाय सम्पर्क नारगैनो लुकरंनि तामो जोंजाल दं आबनो बाहायके काहाम खायमानो बा आबो चायतगै दंगो बिनि जे व्यक्तित्व बिनि जे सामुं काहाम खायमानो आबनो बाहायके केबें मंक्लायो बिनि व्यक्तित्वनो नष्ट खायनायनि बागैसो तिनि अमाहायके पत्रिकाओ ताताल कक सैनाय याकबै चिनी सार सुहेल देबबर्मानि बिरुद्धे अपप्रचार खालाय दं जों आबनो चिनी रामचंद्रघाट ब्लक कमिटीनि उंगै बेलायखाय नास्लायमानि जानांगौ सेलें मासिसा कक हिनै जों जानांगौ धिक्कार जानांगौ अ जागाबो अबनो सानानि मुचुंगो चिनी संबाद माध्यम हंगाकाय चिनी गणतंत्रनि चतुर्थ स्तम्भ एबा पिलार हिंजागो संबाद माध्यम गुबै कग्न सराय सरायके सैके जानाय संबाद माध्यम से तिनी अमाहायके कग्र सै दंहाकाय लुकरक बाहायकाय विश्वास खालायनाय लुकरक बियांग थांनाय तिनी संबाद माध्यमनि बिसिंतै लुकरक अनेक सायमानो लुकरक अनेक सेवैमानो आं तिनो कग्न सानान मुचंगो गुबै कग्न सराय सरायके सैजागनानै उंथुन आमतै ताताल कग्रक ता सैथुन चिनी रामचंद्रघाट जे ब्लक कमिटीनि त्रिपुरा मथा जों कुनु गंडगोल करी जों केवल नास्लायलाया जों खोथा लायै काहामकायनो सामुं खालायलाय दंगो तिनो जागाव आंनि जत आदं रक दंबायो बिनि बागै आं सानानि मुचुंगो बुसकांगो अमाहायरक तांथुन